क्या हुआ? गांव में कोई नहीं है ठाकुर साहब। पूरा गांव खाली है। क्या? गांव में कोई भी नहीं? जी हाँ, पूरा गांव खाली है। कहाँ मर गए सब गांव वाले? मामा ठाकुर गामियाव रावबो मानसि गैला सब सिंग्रि मेला बहाय शिवरात्रि फुजा बिराद गिदिर जागासिनो दङ सिंग्रि मेला जानो थांजोब्बाय गामियाव मानसिफ्रानो गैला गासिबो बावनो थांजोब्बाय नै दा बावैसो आंखौ खिथादों होननाङा दै नै दा बावैसो बलेर' गारि गिदिर लानानै सोर सोर थांदों मिथिगौ आदा जितेन आदा बाबु आदा दत्त आदा नारायण आदा रनजितबो आदा जुथिनबो नै दानिसो थांदों आंखौ खिथादों होननाङा बावनो लोगो मोनजोबगोन मा जानो मा लोंनो नोंलाय गोजा लोंनो ना गुफुर लोंनो बैखौबो मोनगोन बेखौबो मोनगोन बावनो मोनजोबगोन गासिखौबो अमा बेदर मोनजागोन बयलार हांनाय बादाम जिलाफि पक'रा मा जानो गासिखौबो मोनजोबगोन बावनो दंजोबो आंखौ खिथादों होननाङा दै सिरि सिरि थांब्लानो जाबाय गरायखौ नोङो सिरि सिरि लासै लासै लांबानो जाबाय बिराद गिदिर गिदिर गारिफोर फैयो नङाबा सौदावगोन नोङो एसे साइडजों थांबाय थाब्लानो जाबाय नोंखौ सिनायनि नोङो मास्क गाननानै थांब्लानो जाबाय दै मामा ठाकुर अच्छा